खुलुमबाय लोगोफोर, सन्जित बसुमतारी गुवाहाटी ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसे आरो बयखौबो बरायहरनाय जाबाय। दिनै आं बिना जेसिपि आरो बिना द्रजार दिनै रायजो राजानि खामानि मावनाय लामानि बेयाव बस्थाजों माबोरै खामानि मावो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं। आरो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। बिदिबा आं भिडिअखौ खोन्थालांनोसै। लोगोफोरजों गामिनि लामा बानायदों, बल्दार गाथिनि आरो कालभार बानायदों नै ओरै महिलाफोरनि फुख्रि, बेजों लोगोसे नै ओरैजा लामाखौ फुवारबावनो नागिरदों, रायजोफ्रा मावबाय थादों। ओइ गोजौसिम मैथानिसिम स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था। भिडिअआ आंना बे भिलेज ब्लग नालाय। Drozar itu কি হয় drozar নেকি ওইটা? লোকেল ড্ৰজাৰ আৰু জেচিবিটো সোমাব নোৱাৰে না আমাৰ পাহাৰত। बिराद बोबायलै खिन्थु ना, अभारलोड जाबाय खोमा ना? चलो चलो गाइस चलो। नै थबस्र' जबाय, मा जागोन दा? हो आरो दिबासाय अभार হৈছে না? এটা গোল না বস্তা তো জি গাড়ি চলি আছে হেরু হওয়া পড়ি না আরো দিবা লাগে বস্তা গাড়ি চলে যায় बिदिनो बोयो जोंनि हाजोआव लोगोफोर। खामानिया बिदिनो मावनाय जोंना नै माबाया द्रजार, जायनि जाहोनाव बस्थाजोंसो बोयो। उफाय गैया, जेसिबि सोनो मोना नालाय फरेस्टआ। ओरै जाबगासिनो दं जाबग्राफ्रा। लामाखौ गावबागाव साफा खालामनानै लायाबाथ' रायजोफ्राबो खावसे फैयो खावसे फैया। नैबे आदैनिथिं ओरै बे खान्थाल दंफांनि सिमा ओरै जाब्बाय आरो। जिजोबलायबायना बस्थाया गुबै हाथासिरा हयगोसै ना? संकर भागो लागिसै ना? itu local JCB ना local drozar? बरिया কৈছে दे এই আমার মনোজ ক্রিকেটারি বাইতে जाबनायाव बिराद मोजां माने बिथाङा। गावहा स्कर्पिय' दं नालाय ओरै लाबोगोन, लामाखौथ' गाव बानायनांगोन नालाय। रायजोफ्रा मिरामिथि खालामगा बिराद खस्थ' खालामदों बिथाङा। नै एसे मोखाबा मोजांमोनलै क्रिकेटारि। उननिया उनावनो थालाङो, सिगांनो बे नैबे लाइनजों ओरै होखाबा मोजांमोन आरो। बेथ' नै गैला, लोंनानै बुजोब्बाय मानसिया, मेगन सेगन बोनोनो हाला। नै बस्थानैल' लाबोदों नै नाय रायजोफोर।
बेरायनो माने लोंनाया बारा ना बर'फोरना लोंनायानोसै दिनै लोङाखैना मैयासो लोंदोंमोन बिराद फाक सावलिया बारा मावखाथार जोबथानसै ना बैखौ होजोबथारनो हाबा मोजांमोन एसे हाखर थाबायथारो गबाय दा एखे ভাগলাইছে না দে সবে কৰিব লাগিব ৰাইজৰ কাম কি কৰিব সবৰ গাড়ী এটা স্কুটি হলেও আছে বলেৰো স্কৰপিঅ সব থাকে না গুৱাহাটীত নগৰা না এটা ফিল আপ হ'ব আৰু ন এই লাষ্ট ফুলফিল হ'ব এইটো বৰ্ডাৰ গাঁথনিটো আমাৰ এইখিনি সিধা যাব আৰু ৰাস্তাটো ৰাইজে বনাই আছে हारसानि बुंनाय जाबाय नोंथांमोना बुजिखायो आसामावथ' आरो आसामिस बुङाबा जाया बर'फोरबो दं हारसाफोरबो दङ बेयाव राभाफोरबो दङ ओंखायनो बेयाव दिनै गामिनि रबिबार ना दिनै गामिनि खामानि मावनायाव ससे भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय था गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा नाय आरो मोजां मोनाबालाय आरो मिथिखायो लाइक आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओंखायनो दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय